खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2025 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायलादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां बहानिफ्रायबो हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ न'खराव बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोनगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन अब्लाबो नाथाय गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो मोजाङैनो हान्थिनांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोसोआव दिनै उन दाहाबो फैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ मोननो हागौ अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै जोबोर खुसि जागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागोन बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ
बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।